दा एम्बु गाबनायानो कपिराइट फैलायगोनलाय इउटुबाव दा फाग्ला हेलो गाइस खुलुमबाय एन्ड वेलकाम टु एपि ब्लग नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना रावबो आंखौ बावथ'वाखै गोबाव सम जाबायमोन ब्लग बानायनाया दिनै नै बे अखन्दा बोराइजों फैलायबाय आरोना ब्लग बानायनो खालि फट' साफायनोल' लिङो बे अखन्दा बोराइ ओमफ्राय आरो ओरैजाय सासे दङ नै बेबो फट' साफायनो दैलांनि एम्बु बिराद गाबदों आरोना गाइस जोंनिथिंजाय अच्छा दा एम्बु गाबनायानो कपिराइट फैलायगोनलाय इउटुबाव बिराद फाग्ला बस हवा निकल गई जों दा बै माबायाव थांनो नागिरदों आरोना नै बै दंफां नुहुरनायाव बे दंफाङाव थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नै बै सासे गथ'खौ दै बारहोबाय थानांगौ जादों दै बोहैलायबाय माथो नै अखा हानाया थौ माबार थौ जल्दि चलो नोंथांमोना भिडिअ माबायाव मा होनोमोनलाय चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामदो ना मा होनो ठीक है दे अखन्दा बोराय एसे माबा माबि होनहरलाय एसे माबा होनहरलाय दे होनहरब्रा हाया होनहरलाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअ बारा गोलाव जानाय नङा जों बै दंफाङाव थांनो नागिरदों दाबो मोनहैयाखै आरोना नै बेनि थाखायनो दाबो मोनहैयाखै सासेया मोनहैबाय बे दंफाङाव थांनो नागिरदों नै बे दंफाङाव माबायदि जागोनथाय थांनाय नायनि र' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो वाच टाइमफोरखौ माबार कमप्लिट खालामनानै होदो साबस्क्राइबाराबो एसे जावगासारदों आंना जावगानायालाय माथो होनबावनो जावगानाय होनो ना दावगानाय होनोमोनथाय मिथिलाय लांला आरो नै मारै जादों अखा हाहांसो जाबावदों आरो होबाय था बेहाय गुफुर जाहोनांगौ दैखौ पुरा आलि नुलायलाय जवा बोसोरनि बायदि जवा बोसोरसो आं बैलाय नै बै जोंहा गायग्रा हायाव भिडिअ लादोंमोन आरोना आङो थांनाय बोसोराव माबाया खोथियानो बोहैलांजोबदों जोंहाना गायनो दोनखानायानो माथो होनबावनो होनदे अखन्दा बोराया मोनहैबाय हनै मालाय जोंहा ओमफ्राय बेखौ नेयै दाबो मोनहैयाखै लेभेल देखायदों मबाइल गोनांखाय लेभेल देखायदों नै अखन्दाया ओइ अखन्दा लेभेल देखायदों आरोना लोगोफोर जों दा मोनफैबाय आरोना नैबे दंफाङाव एकदम नै माबायदि जानानै दं पुरा ग्रिन बिलाइया गोथां र' एसे मोजां देखायनां बेलाय नै बेनो दंफाङा सिङाव हाबनानै दं सिङाव थाबाथाय खोमसि नुलायो ओरैजाय नै पुरा दाखालिहायसो बिबार थानायाव मोजां नुदोंमोन फैदोंमोन फैनायालाय दाखालि खिन्थु भिडिअ बानायनाय जायाखै आरोना ओरैजाय नै दाबो भिडिअ बानायनो होनना फैयाखैमोन फट'ल'सो साफायनो फैदोंमोन गोसो जानायानो बानायबाय नागारनाय जायोना जायाना एसे एडिटआव मोजां जाबाथाय नागारसै आरोना मा होनदों बे अखन्दा बोराइनि मोखांखौ बेसेबां देखायबावनो जों दा थांफिनसै आरोना बे बारा गोबाव थाला ओरैनो बेरायनोल'सो फैदोंमोन नालाय नायनोल'सो फैदोंमोन नै खोथिया फोनो नै मालाय माबा जोब्बाय जोंहा बानायनो खोथामोन जोंहाना दै गैयाना दुब्लियाव ओंखायनो दानो बानथ'ला खोमा साननै सानथाम थानानैसो बानायसिनदां जों थांफिनसै आरोना गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां नांगोन ना नाङाखै कमेन्टआव खोन्थाहरदो बारा गोबावथ' जाखानाय नङा भिडिअआ 1 मिनिट बा 2 मिनिटल'सो जागोन जों थांबाय थानोसै दा होमबा भिडिअखौ बेहाय फोजोबा नै बैहायसो फोजोबगोन बेहायनो स्टार्ट खालामदोंमोन ना दहायहाय बेहायनो फोजोबहैगोन मालाय नै बेहाय मानसिफ्रा बिराद एम्बु हमदोंनो मारै जाखो माथो थाबखौनो थाबायला थ'लै लेक्स मा अखन्दा बोराय ओइ अखन्दा ओरैजाय थ' माबार थ' चलियो जल्दी चलियो बैनोमोन आरोना जोंना नै भलिबल गेलेग्राया गामिनिया ओइलाय नै नेटा खुन्थायानो मिथिगैला सोर लांखोबा हमनो हाला बेखौ दाउ फानना केस होनांगोन र' लांग्राखौ लेकिन 1 सेकंड बेखौ दाउ फानना केस होनांगोन र' लांग्राखौ बहुत तेज हो रहा है साल गाइस जों दा मोनहैथारसिन आरोना अबे जायगायाव ब्लगखौ एन बानायगोन होन्दोंमोन आं बे जायगायाव मोनहैथारसिन आरोना बारा गोजान गैला नै बैलाय बेनो नैबे जरावनो बे जराव थांनानैसो एन बानायगोन आं ब्लगखौ लास्ट इन्ट्र'खौ आं बे हैगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओरैजाय एसे नङा फालावै बे दैखौ नुवासै नोङो बबेथिंबासो थांनो नागिरदों माथो बेलाय जानो नङालै नोंखौ नेक्स्टआव लाबोला आङो आलि गोनांथिं थाङा बेयो माबा आलि गैयिथिंसो थाङो स' लोगोफोर दिनैना भिडिअआ एसेनोसैमोन भिडिअखौ नायना मारै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो एसे पवास एसे अनहरदो आंखौबो
मानोना बिराद खस्थ' बानायगासिनो दं भिडिअ बानायगासिनो दं 300 साबस्क्राइबार जाबाय एसे माबानो 1K बानायनानै होदो आरो ना वाच टाइमाबो 400 जाबाय खोन्थाखाबाय आं एसे अनहरदो आरो ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन जोब्बाय